दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया जाहैबाय जोङो 1963 मायथाइनि 18 मेयाव जोंनि बर' रावखौ सोलोंथाइनि बिजों महरै थिसननो हानाय जादोंमोन आरो बेबायदियैनो जोङो बेखौ जोङो गोसोखां सान हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादा फालिबोगासिनो दङ आरो फालिबाय थागोन। दिनै बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा जबादं गुदि बर' थुनलाइ आफादनि बरायनायजों दिनै खुंनो लादों आरो बे खुंनाय लेखा गिबि जोंनि हाबाफारि जोंहा आफादनि फिरफिला बिरहोनाय, बे बिरहोनायखौ जोङो मावफुंनाय जाहैबाय आरो बिनि नैथि हाबाफारि लेखा जोङो मुंख्लं आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय, बे बावनाय हाबाफारियाबो जोबलांबाय। दा बिनि 11 रिंगायाव सानजौफुनि 11 रिंगायाव जोंनि जि दिनैनि जिथु गुमुरथि, बे गुमुरथिनि सोमोन्दै गुवारै सावरायनाय आइजोफोरनि गेजेराव बुजायना होनो थाखाय जों आलासि लिंना लाबोदों। बिथाङा जाबाय दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' नेहाथारि थानेस्वर बर', बिथांखौ गिबि आलासि महरै जोङो लिंना लाबोदों आरो बिथाङा बेवहाय जोंनि जि बर' बिजों थिसननाय बा बर' रावनि जि सोमावसारनाय बेफोरनि सोमोन्दै बिथांखौ बुंनांगोन होननानै जोङो बुंखानाय जाहैदों। आरो बिनि अनगायैबो आथिखालनि बर' बिजोंनि जि थासारि, बर' रावनि जि थासारि, बेनि सोमोन्दै गुवारै बुंफोरनो थाखाय बा गुवारै जों मिथिनो लुबैनानै जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथांखौ जोङो थिखानाय आलासि महरै जोङो हांख्रायदों। बिथाङाबो फैगासिनो दं, सफैगोन आरो बिथाङा जोंनि जि मावनो गोनां जि मावबोबाय बर' थुनलाइ आफादा, बेनि सोमोन्दै बिथाङा दिनै बुंफोरगोन आरो बेखौ जोङो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों बिथांखौ मिथिखा होदों दे जोंनो बेखिनि बाथ्राखौ जोंनो फोरमायना होनांगोन, जाहाथे रायजो राजाफोरा गोरलैयैनो बुजिनो हायो। बेवहाय बर' थुनलाइ आफादा अनेक नाजाबोगासिनो दङ, नाथाय बाथ्राया जाहैबाय मा, जों गाव सोंखारिनो सेल्फ क्रिटिसिजम जों बर' हारिनि गेजेराव बिराद आंखाल। थारमाने जोङो जि लामाजों आगोल सुरबोबाय दङ, जोंनि बर' बिजों जे फोथांना लाखिनायाव जिखिनि जोंहा थासारि जों सोमजियो, बे थासारिखौ जोङो सुस्रांनो थाखाय नाजाया। आरो बेराफारसेथिं माखासे जोंहा फरायसालिफोराव फोरोंगिरि थोजासे जों होयिनि थाखाय हयथ' गथ' गथायफोरखौ जेरैबायदि सोलोंथाइ होनांगौ बे सोलोंथाइखौ जों होनो हाया। बेनिखायनो सांग्रां जिबिलाक बिगोमा बिमा बिफा दिथागिरि दङ, बिथांमोना हयथ' माखासेया बेबायदि इंराजि मिडियाम बा गुबुन मिडियामफोराव होनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेराफारसेथिं हयथ' गासैबो मिथिजोबगौ जे आसाम सरकारा जोंनि जि बिजोंनि जि जौगानाय, बे जौगानायनि सायाव बिथांमोना खर' सानाय आरो बिमा गदायनि जि नोजोर, बे नोजोरखौ होबोगासिनो दङ, जाहाथे जोङो जेरैबायदि सुबिदा मोननांगौ सरकारनिफ्राय बेबायदि सुबिदाखौ जोङो मोनाब्ला जोंनि जि जौगानाया जाहाथे गैया जालाङो, जौगानो हाया जायो, बेखौ बिथांमोना साननायखौ जोङो मोनदांना मोनदों। आरो बेबायदियैनो बिथांमोना बावैसो 14 एप्रिल 2025 मायथाइयाव जोंनि जि रायजो बेंगिरि बिथाङा ओरैबायदि मोनसे बिथोन जोंनो होदों, जेरावनोखि BTR आव ल' असमिया बर' हांखोआ सरि बर' रावा सोलिगोन आरो सोलिहोनो हागोन आरो बिनिफ्राय बायजोआव असमिया रावजों सोलिनांगोन, बे बाथ्राखौ बिथोन होदों। नाथाय बेवहाय जोंहा बर' साहित्य सभाया बेरेखा दङ, बेयाव बेखौ गनायनो हाया, मानोना जोंहा BTR आवल' बर' गैया, जे BTR नि बायजोआव BKWC आवबो अनेक बर' दङ, दा बै बर'फोराबो बर' बिजोंजों फरायनो हास्थायो आरो बे बेलायाव बेबायदि जुदि होयोब्ला। जुदि गासै मावखुलि माबाफोराव जुदि जोङो असमिया लिरनो गोनां जायोबा, असमियाजों जुदि लाइजाम होनो गोनां जायोबा, आर'जलाइ होनो गोनां जायोबा जों अनेक असुबिदायाव गोग्लैगोन। आरो बेखौ नोजोर बोनानै हयथ' दिनैनि जि खुंनो गोनां मेल जागासिनो दङ बेवहाय बेफोर बाथ्रायाबो सावरायजागोन। आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादा सावरायलायनानै बे बाथ्राखौ मानिनो हाया होननानै जोङो गरन्थ'आव फैनाय जाहैदों। आरो बिनि थाखायनो दिनै एसेबाबो खुद्रिनाय हयथ' मिथिना मोनगोन। आरो बेनि लागैनो जोङो बे दिनैनि जि जेरावबो डिस्ट्रिक्टफोराव डिस्ट्रिक्ट नाङै बेयाव प्राइमारियाव नङा, बे डिस्ट्रिक्ट गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ बिसिन होनाय जाहैदों, जाहाथे 18 मेखौ एसे गोख्रोङै खुंनानै जे सरखारखौ एसेबाबो मिथिहोनो हायो जे खुद्रिनायखौ बे बाथ्राखौ जोङो दिनै लानानैनो दिनै जों बे गथ'फा दं गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव बेखौ जोङो खुंनो लानाय जादों। आरो आं आसा थियो जे असम सरकारा एसेब्ला बेखौ साननो गोनां जायो। आरो अदेबानि मोनसे बाथ्राखौ बुंखानो लुबैदों जे दिनै जोंहा मडेल कलेज गंथाम लानाय जाहैदों। बेनो जाबाय सनितपुराव बालिपारा, आरो बिनिफ्राय बाक्सायाव जाहैबाय मुसलपुर बरिमुखाव, आरो बिनिफ्राय गवालपारायाव जाहैबाय जा आमजंखायाव। दा बे मडेल कलेजाव जिबिलाक बिबुंगोरा लागोन, जिबिलाक लाइब्रेरियान लागोन, बेफोरखौ असमिया रावजों बेहाय गासै माबाखौ खामानिखौ मावफुंगोन होननानै बे बिथिङाव दङ। आरो बेखौ जों गनायनो हाया। जुदि बेबायदि जायोबा बर' बिजोंजों फरायनानै जिबिलाका हयथ' बिबुंगोरा जानो हयथ' हास्थायदोंमोन, बिथांमोना हयथ' एसे गोजानाव थानो नांगोन। आरो बेफोरबायदिनो बे बर' बिजोंनि फरायनाय गथ'फोरखौ माखासे बेवहाय बन्सित खालामनानै दिनै असम सरकारा बेबायदि मोनसे फाखन फान्दायनानै जोंनि बर' मिडियामनि जि फरायनो गोसो थानाय बे गोसो थानाय माखासेखौ होबथानाय इनडाइरेक्ट जाहैदों। आरो।